लोगोफोर मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो। दिनै आं बे भिडिअखौ बर' राव आरो बिजों थैनायानो हारिया जोबस्रांनाय बे आयदायाव सावरायनो लादों। नंगौ, जोंनि बिमानि रावानो जोंनि थाखाय बयनिबो गोदैसिन राव। दा बे बिमानि रावखौ जुगामियै थांनानै थाहोनोब्ला जोङो मा हाबाफारि लानानै खामानि मावनांगोन, आं बिनि सायावसो जोंनि बर' रायजो राजा लोगोसे सांग्रां जोथोनगिरि बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों। लोगोसे जायफोर सानसुमै बिथांमोना बर' मिडियामनि थाखाय मेल मिटिङाव गोबां गिदिर गिदिर लेक्सार बुङो, नाथाय बेखौ फोथांनायनि बेलायाव खामानि मावा। मिटिङाव लेक्सारल'सो मारियो, नाथाय बिसोरो बे बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय बिसोरो उल्थासो खामानि मावो। दा बिथांमोनखौबो रियेलाइज खालामफिननो थाखाय आङो खावलायदों। जोङो जि मोनसे रावखौ लानानै जोंनि जाथिया गावनि आइडेन्टिटि, गावनि सिनायथिजों थांनानै दङ, बेयो जोंनि मोनसे दुगाथाव मोनसे सानदांथि होफैयो, प्राउड फिल होयो। मानोना जोंनि रावजोंनो जोङो मा खालामो, गावनि सिनायथिखौ मोनो। दा बेखौ जोङो फोथांनायनि बेलायाव जोङो मा खालामनांगोन? गोबां जोंहा मावख'आरि खामानिनि अनगायैबो जोङो पाब्लिक हिसाबै, जोङो साफा बर' फिसा हिसाबै बहुद लेभेलाव जों खामानि मावनो हायो आरो। दा जोंनि गोबाव बोसोरनि उनाव जोङो जि रावखौ दा बाहायबाय दङ, बेयो माब्लानिफ्राय बे जोंनि माहारियाव थारमाने फैनाय बेखौ जों बुंस' हाया। खिन्थु जों बाख्नायनांगोन, जोंनि जिखिनि मोनसे सोदोब, जिब जुनारफोरनि मुंखौ जेरैबायदि हांखोजों जोंनि थागिबि बर' सोदोबजों बाहायजानाय बांसिन जुनारनि मुंफोराव हांखो थायो। जेरै बोरमा, बोरमायावबो ब मोर बो र मुवा मोर मा हांखो थायो। अमा, अ मुवा मोर मा, बेयावबो हांखो थायो। सैमा, गुरिसै मोरसै मुवा मोर मा, सैमा। बिदिनो मावजि, मावजि होननायावबो हांखो थायो। मुवा मोर मा वाब जगुसुं मोरजि, मावजि। बेबायदिनो मोसौ, मोसौबो मौ मोर मो गुरिसौ मोरसौ, मोसौ। बेयावबो हांखो दङ। मैसो, मै। प्राय थारमाने जोंनि इन्डिजिनियास बड' वार्ड, थागिबि बर' सोदोबाव जुनारफोरनि मुङाव हांखो थायो आरो। दा बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो हमदांनो हायो, जोंनि गोदोनि आबै आबौमोना जि मोनसे सानदांथिजों, जि मोनसे कनसेप्टजों जोंनि बे रावखौ दिनैनि जोंनि नैबे मोनसे पर्यायसिम लानानै जोंनो होफैबाय, बेयो थारैनो बिराद मोनसे मा होनना बुङो, बिराद मुल्यबान मोनसे जोंनि थाखाय सम्पति आरो। दा बे सम्पतिखौ जोङो आदरै अनसायनानै जों बेखौ माबायदि जौगाहोसिननो हाबावगोन, बे बिथिंखौ नोजोर होनानैसो जों खामानि मावनांगौ। दा बेबायदिनो दाउसिन दाउलाफोरनि मुङावबो दाउ होननाय खब्दखौ, दाउ होननाय बे दाजाबदारखौ बाहायनानै मुं दोननायखौ जों नुनो मोनदों आरो। जेरै दाउखा, दाउ दाजाब खा दाउखा, दाउ दाजाब ब दाउब', दाउ दाजाब स्रि दाउस्रि, दाउथु, दाउथेन,
ओमफ्राय बिदिनो हांसोखौ दा बेहायथ' दाउ गैया नालाय ओंखायनो दाउफ्लाम, ओमफ्राय बिदिनो बै हांसोखौथ' दाउफ्लाम बुंबाय। बेबायदिनो बे हांसोखौ दा थारमाने मा दाउफ्लाम होननानै जोंनि माबा सानसुमैफ्रा लेखायाव लिरनायखौ जों नुनो मोनो आरो। थिग बिदिनो सियालाव म हांखो गैयामोनखाय दा मा सियालखौ मस्रं बेफोरबायदि दोननायखौ जों नुनो मोनदों आरो। दा बेफोरबायदि बिथिंखौ जोङो जुदि सांग्राङै जुदि नोजोर बोयोबा एबा बेफोर बिथिंखौ जुदि नायबिजिरसंनानै जुदि जोङो जोंनि रावखौ गोग्गोम खालामनानै जुदि लानो हायोबा थारैनो जों हारि हिसाबै थांना थानायाव मोनसे आरोबाव थारमाने मा गोख्रोंसिन जागोन आरो। दा बे बिथिंखौ नायनानै जोंहाबो मा माखासे लेभेलाव खामानि मावनो गोनां दङ। दा आंनि बेलायाव आङो बुंगोन आरो थारमाने नोंथांमोना बेसेबां गनायो गनाया, नोंथांमोना सापर्ट होयो होआ बेजों आंहा बारा बेजों बारा आंहा बाथ्रा गैया। खिन्थु आं मोनसे बिराद चेलेन्जनि गेजेरजों गंसे प्राइभेट सोलोंसालि गायसनना लादों बर' मिडियामनि। दा बेखौ आङो थागिबि बर' सोदोब इन्डिजिनियास बर' वार्ड सानजारां रोदोमफु सोलोंसालि होननाय बे मोनसे सोलोंसालिखौ आङो बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन माने सेबा बर्डनि आन्दाराव बेखौ मा रेजिस्ट्रेसन खालामबाय आरो। आंनि बे मोनसे गिदिर मोनसे चेलेन्जनि मोनसे मा साक्सेस होननानै आं सानो आरो थारमाने। आंनि बे इन्डिजिनियास वार्डजों दि स्कुलनि नामखौ लाखिनानै रेजिस्टार खालामनो हायो बिनि मोनसे प्रुफ आं खालामगोन कि खालामथारगोन बे मोनसे सेस्थाया दंमोन। दा बे सेस्थाखौ आङो जाफुंसार होनो हाबाय आरो। दा बेयो मा बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन सेबायाव आरो बे सेबायाव बियो सानजारां रोदोमफु सोलोंसालि मुङै रेजिस्टार जाना दं। दा बेयो आंनि फार्स्ट मोनसे चेलेन्जमोन आरो। दा बे चेलेन्जखौ आङो एचिभ खालामबाय। बेनि उनाव माखासे चेलेन्ज आंनाव दंबावोमोन। बे चेलेन्जआ जाहैबाय आंनि फिसालाखौ बर' मिडियामावनो थाखो सेनिफ्राय थाखो जिसिम गावनि फरायसालियाव मा फोरोंनानै गोसो मेलेम जौगासार होनायनि मोनसे चेलेन्जमोन। दा बेखौबो आङो एचिभ खालामबाय। क्लास 1निफ्राय क्लास 10सिम आं बेखौ बर' मिडियाम फोरोंनानै दिनै 2018 मायथाइयाव 81% लानानै मेट्रिकखौ आङो उथ्रिसार होबाय आरो। ओमफ्राय दा फिसालानि मुंखौबो आङो मा खालामदों थागिबि बर' सोदोबजोंनो मुं लाखिदों आरो दिदोम नार्जारि होननाय। ओमफ्राय आंनि फिसाजोनि मुंखौबो मा जोंमा नार्जारि थागिबि बर' सोदोब इन्डिजिनियास बर' वार्ड बेजोंनो आङो मा आंनि फिसाजोनि मुंखौ लाखिनाय जादों आरो। दा बेफोरबायदि जों मा खालामनांगोन आं सानो आरो आंबायदि गुबुनफ्राबो गावनि फिसा फिसौ गथ' गथायफोरखौ थागिबि बर' सोदोबजोंनो मुं लाखिबा मोजां जायो आरो। मानोना सासे सुबुंखौ थागिबि बर' सोदोबजों मुं दोननानै जुदि गाबज्रिबाय थायोब्ला बिनि लाइफ टाइमसिम बैनि नामखौ गाबज्रिनायावनो मा बे खब्द मोनसेया बाहायजाबाय थागोन। दा जेरैबायदि जोंमा आंनि फिसाजोनि नामखौ जोंमा दोननाय लोगो लोगो बे जोंमाया जेसेबां गोबाव बोसोर जोरना थागोन उन्दैनिफ्राय बुरिनानै थैजासे। ओमफ्राय बिनि उनाव बे थैना थांनायनि उनावबो बे माबा मोनसे मोजां खामानि मावोबा बे नामा थालांगोन आरो। दा बे हिसाबै मा जोंनि बर' समाजाव एबा जोंनि समाजाव बै थागिबि बर' सोदोबजों दोनजानाय बे मुङा सरसा जाबाय थागोन आरो। दा बेबायदियै जोङो मा खालामनांगोन जोङो सांग्रां जानांगोन गावनि गथ' गथायनि मुंफोरखौ नाम दोननायनि बेलायावबो खोब सांग्रां जानाया मोजांसै आरो। दा नाथाय जोंनि खायफा सानैसो आरो मा खालामो गावनिखौ थारमाने मा उन्दै सानो मालायनिखौसो थारमाने गिदिर सानो आरो। गिदिर साननानै माबा इंलिसनि मानिबा माबा माबि लन वार्ड लाना फैनानै जेन गावहा सोदोबानो गैला आरो दाहार लाबोनाय सोदोब लन वार्ड बेखौसो बाहायनाय नुनो मोनो। दा ओंखायनो आङो खावलायो
दुलाराय बर' रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे गोदानै जोनोम मोननो गोनां गथ' गथायफोरखौ थागिबि बर' सोदोबजों मुंखौ दोनो आरो बे आंनि खावलायनाय। दा ओमफ्राय आङो खावलायबावो जाहाथे मिडियाम अफ इन्सट्राक्सन जोंनि सोलोंथाइनि बे बिजोङा जाहाथे जुगामियै थांना थायो बिनि थाखाय जेरैबायदि आङो मोनसे फिलिंस लानानै आङो खामानि मावबाय दङ एबा मावबोनाय जाबाय आरो दा बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे नोंथांमोनाबो मावनो थाखाय नाजायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय। खिन्थु आं बेखौ सापर्ट माब्लाबाबो होआ जाय थारमाने साहित्य सभानि बिबान दङ माहारि आफादनि बिबान दङ खिन्थु बिनि बिबानासो माहारि आफादनि खिन्थु बिनि मावनाय दांनाय बे माहारि आफादनि उल्था। दा बैफोरबायदि बिथांमोनखौ आङो खावलायो जाहाथे नोंथांमोना एसे लाजिनो सोलोङो आरो थारमाने ओरैनो जाथि दानायनि नामाव ओरैनो मेल मिथिङाव गिदिर गिदिर लेक्सार होबाय थानायनिख्रुइ भेरि माच प्रेक्टिकेलाव नामायनांगौ। खोनासंनो मोजां जानायनि ओरैनो बाथ्राखौ बुंबा जानाय नङा थारमाने खोथाखौ खोनासंनो मोजां जानायनि बुंनांगौनि थाखाय बुंबानो जाया बेखौ थारमाने बेखौ खामानि मावनायावसो बाहायोबा मोजांसिन आरो गोबाङानो खोनासङै बाबाय नों मावनानै दिन्थिनायखौसो दा रायजो राजाया नायनो लुबैदों। दा नुयैनो खोनासङैनो आंगायलायलांबाय थारमाने खिन्थु बेखौ आंगायबाय दा नैबे समावहाय खामानि मावनांगौ थारमाने मानोना बुंनायनिख्रुइ मावनानै दिन्थिनायासो साबसिन थारमाने आरो रायजो राजाया बे बुंनायनिख्रुइ मावनानै दिन्थिनायखौसो नायनो लुबैयो। गोजोन्थों।